कि मैं एक अच्छा पवित्र पुरी बन करके जीवन बिताए पारे। ईश्वर आयो आबा मान के आशीर्वाद दे। अभी मैं मेरे माता पिता को धन्यवाद देना चाहता हूँ जो मुझे जन्म दिया है। मैं बोरो में बोलूँगा ताकि वो लोग समझ सके। आंनि जोनोमगिरि आइ को आं गोबां गोसो गोरबोजों हामबाय होयो आरो दिनैनि समावहाय आफाया नुजाथिफैनो हायाखै जाय आंखौ जोनोम होदोंमोन। मानोना बेमार जादों आरो देहाया मोजां नङैखाय आफाया आंनि दिनैनि अर्डिनेशन समावहाय नुजाथिफैनो हायाखै। अब्लाबो आं आइखौहाय गोबांथार मान बावो खुलुमो। मानोना आइ आफाया आंखौहाय उन्दैनिफ्राय खांबाय फेदेरबोबाय आरो फोरोंबाय आरो गियान होबाय आरो इसोरनियावहाय बिसास खालामनो थाखाय आंहाय बोर होबाय। बिनि थाखाय आं दिनैनि समावहाय आंनि आइ आरो आफाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरो आरो आं नोंथां आइ आफामोनखौहाय मान बावनायजों लोगोसे आं नोंथांमोनखौ इसोरनियाव गथायो आरो इसोरनियावहाय आरज खालामबाय थायो दि इसोरा आइ आफाखौ अरायसम बोर होगोन आरो इसोरा नोंसोरजों अरायसम लोगोसे थागोन। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आइ आफा मोनखौ हामबाय होनायजों लोगोसे आंनि थाखाय आरज खालामबाय थागोन होननानैबो आङो आरज खालामो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आइ आरो आफाखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो हामबाय होनाय थाबाय। आंनि अनजाग्रा आदा बिजय हाज'वारि आरो आंनि आब'मोनाथ' जोबोर बुरजा 7 जन। ओमफ्राय आंहा सासेल' बिनानाव दङ नानि मारिया। आङो आंनि आदाखौबो आंनि गोसो गोरबोजों गोबांथार हामबाय होयो आरो मान बावो खुलुमो। मानोना आदानि अननायजों आङो दिनै जे जाबाय। मानोना जेब्ला आङो उन्दैमोन अब्ला आङो फरायनो बारा रोङामोन, नाथाय आदाया आंखौ फोरोंबाय जे माबोरै फरायनांगौ। आरो आइ आफा आङो मेट्रिक लिरनायनि सिगां स्कुल गारनोसै जाबायमोन, नाथाय आंनि आइ आफा बिब' बिनानाव आंखौहाय होनबाय दि फरायनायखौ गारनो नाङा, फरायबाय था। बेवखायनो आङो फरायबाय थाबाय आरो दिनैनि समाव आङो सासे दौरि जानो हाबाय। बेनिखायनो आंनि गोसो गोरबोजोंहाय आंनि आदा बिब'मोन आरो आंनि नानिखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबांथार हामबाय होयो आरो नोंथांमोनखौ आङो साबायखर बावो। इसोरा नोंसोरखौ बोर होथों। आंनि अनजाग्रा खुरमाफोर गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय गामिनिफ्रायबो दङ। गासैखौबो आं गोसो गोरबोजों हामबाय होयो आरो खुलुमहरो। मानोना नोंसिनि अननायजों नोंसिनि प्रार्थनाफोरजों आङो दिनैहाय दौरि जानो हाबाय। नोंसोरनि अननाय नोंसिनि प्रार्थनाफोर गैयाबा आंनि दौरिनि लामाया गोबांथार गोब्राब जागौमोन। बे गोब्राब जानायनिफ्राय नोंथांमोननि प्रार्थनाया आंखौ बासायबाय। बेवखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ हामबाय होयो। आरो आंनि थालिबारि गामिनि बिमा बिफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोना गोबांथार खस्थ' खालामबाय, आंनि थाखाय आरज खालामबाय। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ हाजार साबायखर थाबाय आरो मान बावहरनाय थाबाय। मैं पंडाल और साउंड सिस्टम के टीम, विशेष करके फादर सेबेस्टियन टोपनो जो पंडाल और साउंड सिस्टम का प्रेसिडेंट जो देखभाल किया है, उसको मैं दिल से धन्यवाद देना चाहता हूँ, जिन्होंने बड़ी मेहनत के साथ इस पंडाल को बनाया और साउंड सिस्टम का संचालन किया। उनकी सेवा और मेहनत को प्रभु फलदायी बनाए और उन्हें आशीर्वाद दे। मैं क्षमा चाहता हूँ कि इस अवसर पर मैं आप सभी का व्यक्तिगत रूप से नाम लेकर धन्यवाद नहीं दे सका, किंतु आप सबका योगदान, परिश्रम और सेवा इस दिन की सफलता के लिए अमूल्य रहा है। आपने जो कुछ भी किया वह मेरे हृदय में सदा सजोया रहेगा। आपके प्रति मेरी कृतज्ञता आनंद है। आखिरी में मैं माता मरियम को धन्यवाद देते हुए, माता मरियम को प्रशंसा करते हुए मैं माता मरियम के शब्द को दोहराना चाहता हूँ। मेरी आत्मा
प्रभु का गुणगान करती है। मेरा मन अपने मुक्तिदाता ईश्वर में आनंद मनाता है। ईश्वर आप सभी को आशीर्वाद दे और आप सभी की सेवा को फलदायी बनाए। आपका प्रेम, समर्थन और प्रार्थनाएं मुझे हमेशा आगे बढ़ने की प्रेरणा देती रहे। इस प्रार्थना के साथ आप सभी को हृदय की गहराई से धन्यवाद। आइए हम जोरदार से एक दूसरे को धन्यवाद दें तालियों के द्वारा। सभी को जय यीशु।